हेलौ फरायसा फंबाय बिनानावमोन जों दा बेयाव सावरायनो नागिरदों थाखो 9 नि सानखान्थि आयदानि नैथि खोन्दो माने सावरायफिननायनि नैथि खोन्दो बे सावरायफिननायनि नैथि खोन्दोनि सोंथि R2 बे R2 नि जोङो सोंनाय फिननायखौ जों सावरायगोन जों सिगांनि भिडिअआवहाय सावरायखांबाय बेनिनो 1 निफ्राय 4 सिम बे 1 नाम्बारनिफ्राय 4 नाम्बारनि सोंनायखौ जोङो सिगांनि भिडिअआवहाय खालामखांबाय जायफोराहाय सिगांनि भिडिअखौ नुवाखै बिथांमोना थांनानै नायहैनो हागोन जोंनिया दायो जों बेयावहाय बानायगोन 5 नाम्बारनि सोंनायनिफ्राय जोङो बेयावहाय 5 नाम्बाराव दङ जोंनियाहाय मोनसे आखान्थिथामनि दब्लायथि आरो माबेबा मोनसे आखान्थिनि जखाया फारियै 48 बर्ग सेन्टिमिटार आरो 8 सेन्टिमिटार जायोब्ला आखान्थिनि सायाव थानाय जौथाइनि जखाया जे बेयावहाय जोङो सायख'नानै दिहुननांगौ ना ए नाम्बाराव दङ 11 सेन्टिमिटार बी नाम्बाराव दं 12 सेन्टिमिटार बेबायदिनो सी नाम्बाराव दं 13 सेन्टिमिटार डी नाम्बाराव दङ 14 सेन्टिमिटार बेयावहाय एन्सारा बबे जागोन ना थ' भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोनखौहाय मोनसे खावलायनो लुबैयो जे जाय बिथांमोनाहाय भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबानो जाबाय बेजों लोगोसेनो नोंथांमोना जुदि भिडिअखौहाय मोजां मोनोब्ला लाइक खालामदो लोगोसे शेयार खालामदो नोंथांमोननि लोगोफोरनो जाहाथे बिथांमोनाबो बे भिडिअखौहाय नुयो बेजों लोगोसे एसे एनै सोलोंथाइ लानो हागोन बा सोलोंनानै लानो हागोन बेजों लोगोसेनो खावलायनो लुबैबावो जे जायफोराहाय जोंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो बेजों लोगोसेनो बेल आइकनखौ थुनानै होबानो जाबाय जाहाथे जोङो जेब्लानाखिनो भिडिअ आपल'ड खालामगोन अब्लानाखिनो नोंसिनियावहाय थाबैनो नटिफिकेसन सौफैगोन स' जों दाना जागायनोसै बेयावहाय होनदों मोनसे आखान्थिथामनि जेनाखि दब्लायथि आरो बेनिनो माबेबा मोनसे आखान्थिनि जखाया मा होनदों बेवहाय फारियै 48 बर्ग सेन्टिमिटार आरो 8 सेन्टिमिटार जायोब्ला आखान्थिनि सायाव थानाय जौथाइनि जखा जे बेवहाय जोङो मोनसे आखान्थिथाम दङ जे ओरैबायदि जौथाइ होनदों बेयाव ना थ' बेवहाय जोंना आखान्थिथामनि दब्लायथि बे आखान्थिथामनि दब्लायथिया बेसेबां दङ 48 बर्ग सेन्टिमिटार माने सेन्टिमिटार स्कुवेर बेनिफ्राय माबेबा मोनसे आखान्थिनि जखायाहाय जोंनिया 8 सेन्टिमिटार जायोब्ला आखान्थिनि सायाव थानाय जौथाइनि जखा जों बेखौहाय दिहुननांगौ बेखौ दिहुननायनि सिगांनो जों बेयाव सावरायगोन आखान्थिथामनि दब्लायथि सोरगिदिं सिमा दिहुननाय आरो मा दङ दब्लायथि दिहुननायनि सायावहाय जोङो सावरायगोन थ' जोंनिया मा जायो आखान्थिथामनि सोरगिदिं सिमा आरो दब्लायथि ना जोंनिया जों सिगांनि भिडिअआवहाय जायफोरा जोंनि सिगांनि भिडिअखौहाय नायदों चेप्टार 12 बेयावहायनो मोनथिखाबाय जे आखान्थिथामनि सोरगिदिं सिमा दिहुननाया ना माबायदि जे आखान्थिथामनि सोरगिदिं सिमा दिहुननायनि फर्मुला जाहैबाय जोंना मा जे बेयावहाय बे आखान्थि बे सोरगिदिं सिमाखौ जों दिहुननांगौब्ला बे आखान्थि मोनथामनि मा दाजाब गासै जायोना बे जाहैबाय मोनसे आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननायनि मा होनो सोरगिदिं सिमा दिहुननाया ना आखान्थिफोरखौ जोङो दाजाबजोबनांगौ जोङो बेनिफ्राय जोङो बेयावहाय नैबे खोन्दोआवहाय जों बेबायदि आखान्थिथामनि सायाव सावरायनाय नङा जोङो दायो बे कुइसनाहाय जोंना जागोन जे नैबे मोनसे बेवहाय जौथाइ होनदोंना बेयो थोंगोर पारपेन्डिकुलार जागोन बेवहाय थोंगोर बेजों लोगोसे बेवहाय मा थागोन मोनसे हासा बेनिफ्रायनो थागोन बेवहाय मा थागोन बियो लाव आखान्थि बियो ना होमबा बेवहाय जे होनदों नैबेनि जाखि दब्लायथि जोंना दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाया मा जायो बेवहाय बेबायदि जायोब्ला खनाथि खना जायोब्ला जोंना मा जायो जे जों सिगांनि भिडिअआवहायनो चेप्टार 12आवनो मोनखादों जे जोंना मा हाफ इन्टु हासा इन्टु जौथाइ जों मोनदोंमोन ना हाफ इन्टु हासा इन्टु जौथाइ जेब्लानाखि खनाथि खना जायो अब्ला जोंना आखान्थिथामनि दब्लायथि दिहुननायनि फर्मुला बिदि ना दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाया जोंना बेबायदि जोंना बेवहाय होनदों नैबे दब्लायथिया होखानाय दं जोंना नाथाय बे दब्लायथिया होखानाय दङ बेसेबां होखानाय दं जोंनियाहाय बेवहाय दङ 48 बर्ग सेन्टिमिटार नैबे एरियायाहाय नैबेयो 48 बर्ग सेन्टिमिटार बा सेन्टिमिटार स्कुवेर बेनिनो जेनाखि बेवहाय जों जौथाइखौ दिहुननांगौ नैबे बेसेबां बेनिफ्राय हासाया होनाय दं जोंनिया बेवहाय दङ हासाया बेसेबां जोंनियाहाय 8 सेन्टिमिटार नैबे 8 सेन्टिमिटार दं बेना होमबा जोंना नैबेयो हासाया 8 सेन्टिमिटार जागोन थ' जों दाना जागायनोसै जोङो बेवहाय थ' जोंना मा बेवहाय दङ 5 नाम्बारनि ना जे होनाय दं जोंना बेवहाय आं थोंजोङै बानायनोसै बेवहाय होनाय दं जोंनिया मा दंखायोमोन बेखौ लिरलायला आं बुंलांसै होनाय दङ दब्लायथिया 48 सेन्टिमिटार स्कुवेर बा बर्ग सेन्टिमिटार बेनिफ्राय दङ जोंनिया मोनसे आखान्थि बा हासाया दं जोंना हासा समान समान मा 8 सेन्टिमिटार थ' जोंना बेवहाय जों मा मिथिगौ जे मा दब्लायथि जों मिथिगौ दब्लायथि समान समान मा जायो हाफ सानजाब हासा सानजाब जौथाइ थ' जोंना होमबा एसेबां जाबाय थ' जोंना बेवहाय मा दब्लायथिनि माना होनाय दं दब्लायथिनि माना बेसेबां जोंनाहाय 48 सेन्टिमिटार दङ बेनिफ्राय हासाया बेसेबां जोंनाहाय नैबे हासा ना नैबे हासा बे बेसेबां जोंनाहाय
8 सेन्टिमिटार बिनिफ्राय जों जौथायखौ दिहुननांगौ होमबा जों जौथायैनो दोनबाय जोङो ना बिनिफ्राय जोङो बेखौ दानोब्ला बेसेबां मोनगोन जोङो 4 2 जों 8 खौ दानोब्ला 4 माने 2 जों 8 खौ रानोब्ला 4 ना होमब्ला मा जागोन बियो 4 जों जौथायनि सानजाबगोन बियो ना बा 4 जों जौथायजों बेवहाय 4 सानजाब जौथाय जागोन होनबा जोङो जौथाय ना बेवहाय 4 थागौमोन बेनिफ्राय मा जागोन बियो बेखौ 48 थागोन बा 48 खौ नैबे 4 आ मा जागोन रानहैगोन बियो ना 4 आ रानहैगोन थ' होमबा मा जागोन जोङो 4 जों 1 खौ दानो मा होनो 4 खौ दानोबा 1 4 जों 8 खौ दानोबा 2 होमबा 12 सेन्टिमिटार थ' जोंना मा जाबाय फिननायाहाय 12 सेन्टिमिटार अब्ला जोंना बबे जागोन 12 बा बि नाम्बाराहाय ना नैबेयो बि नाम्बारा जागोन जोंनिया थ' दानिया जोंनिया मा दङ 6 नाम्बाराव दं जोंनाहाय बेयावहाय 6 नाम्बाराव दं जोंनिया मोनसे आखान्थिथामनि दब्लायथि आरो माबेबा हासानि जौथायनि जखाया फारियै 1256 बर्ग मिलिमिटार आरो 31.4 मिलिमिटार जायोब्ला बे हासानि जखाया बेसेबां जागोन जों बेखौहाय दिहुननांगौ थ' जोंना बेयाव एसेल' नैबेजों एसे एखेयानो होनजायो खालि एसेल' उल्टां फाल्टां बिनियावहाय जोंनिया माखौ दिहुननांगौमोन जौथायखौ बिनिफ्राय बिनिया मा हासाखौ बे एखेयानो बियो जोबोर गोरलै बेबो एखेयानो जोंनिया बेवहाय नैबे एखेजों थाङो बियो ना नैबे एखेजों थाङो जोंनियाहाय नैबे फर्मुलाजों थाङो जोंनिया नैबेयावहाय दब्लायथि आं डाइरेक्ट लिरनोसै ना 6 नाम्बारनि दब्लायथिया बेसेबां होना दं जोंनियाहाय दब्लायथिया दङ जोंनिया 1250 नैबे फर्मुलाजों दे नैबेखौ गोसोआव लाबानो जाबाय ना नैबेखौनो बाहायगोन जों बेवहाय दब्लायथिया जोंना दं दब्लायथिया 1250 बेनिफ्राय हाफ इनटु दानिया जोंनिया हासाखौ जों दिहुननांसिगौ जोङो हासाया बेसेबां जों बेखौ दिहुननांगौ थ' हासा होमबा बेवहाय मा जागोन जोंना हासा बेनिफ्राय सानजाब मा जागोन बियो जे जोंना जौथाया होनाय दङ बेसेबां 31.4 अब्ला जों दानिया मा दहायनि बायदि जोङो बेखौहाय 2 जों बेखौ रानगोन जोङो ना 2 जों बेखौ रानोब्ला बेसेबां मोनगोन जोङोहाय बेवहाय बेसेबां थांगोन जोंनियाहाय 2 जों 3 खौ रानोब्ला 1 हरोब्ला 2 ना होमबा 3 निफ्राय 2 दानबा 1 11 थागोन बेवहाय 11 बा बेसेबां जागोन बेयो 5 दाना जोंनाव दशमिक दङ दशमिक होबाय 11 निफ्राय 10 थांबा 1 ना होमबा 4 होमबा बेसेबां जागोन बेवहाय सरि 14 होमबा 7 थांगोन बियो होमबा 15.7 जाबाय बेना होमबा दहायनि बायदिनो जागोन बियो नैबेखौहाय नैबे 15.7 आ रानसिगोन होमबा मा जागोन हासा समान 1250 बेनिफ्राय 15.7 जोंनिया गाहायावहाय दशमिक मोनसे गोनां दङ ना दशमिक दङ दशमिकनि आगदाथिं मोनबेसे अनजिमा दङ मोनसे बेखायनो जोङो बेखौहाय मा होनो दशमिकखौ बोखारनोबा जों मा गोजौआवबो गाहायावबो मा 10 सानजाब नांगोन जों ना थ' जोङो 10 सानजाब लायालासिनो डाइरेक्टहाय बेखौहाय जोङो बेयाव लाथिख' मोनसे फोजोबबानो जाबाय गोजौआव बेनिफ्राय गाहायाव 157 दशमिकआ जोंनिया 10 सानजाबनाय लोगो लोगो ना बेबायदि जाबाय थ' दाना जों राननानै बेसेबां मोनो जोङो बेखौहाय बेनो मा जागोन जोंना हासाया जागोन जोंना ना सरि जोंनियावहाय एसे गोरोन्थि जाबाय दे नैयावहाय मा जागोन जोंना 52सो बे ना सरि बेयो 52 दे 52 कुइसनाव जोंना 52 दंना सरि बेयो 52 नै ना 1252सो 50 नङा सरि बेनि थाखाय निमाहा बिबाय होमबा जोंना बेखौहाय बेजों बेखौ रानोबा बेसेबां मोनगोन जोङो 80 मोनगोन जोङो बेखौ रानोबा 80 मिलिमिटार थ' जोंना एन्सारा मा जागोन 80 मिलिमिटार माया हासाया थ' जोंना होमबा खै नाम्बारा जागोन जोंनाहाय बबे नाम्बारा एन्साराहाय बेयावहाय दं जोंनिया एयावहाय 40 मिलिमिटार बियावहाय 45 मिलिमिटार सियावहाय 50 मिलिमिटार डियावहाय 35 मिलिमिटार थ' जोंनो दानिया बेयावहाय मोनदों जोङो 80 सो मोनदों जों ना थ' बेवहाय एन्साराव नाथाय 40 दङ 45 दङ 50 दङ 35 दङ बेवहाय एन्सारा जों मोनदों मा 80 ना होमबा जोंनि बेवहाय नैबेवहाय गोरोन्थि दं जोंनियाहाय फारसेथिं जोङो उनावहाय एन्साराव नायब्ला नुगोन बियो मा जानांगौ 80 मिलिमिटार जागोन बियो थ' बिनि एन्सारा मा ए नाम्बाराहाय 80 मिलिमिटारा दानिया जोंनिया बेवहाय दङ 7 नाम्बाराव जोंनिया 10 सेन्टिमिटार खावगोनां बेंखननि बेंखन हांखोनि जखाया 30.4 सेन्टिमिटार 30.14 सेन्टिमिटार 31.4 सेन्टिमिटार 30.01 सेन्टिमिटार बेवहाय फाइनि मानखौ 3.14 हमनाय जादों बेवहाय हमनानै लादों
जे बेवहाय दोङो 10 सेन्टिमिटार खाव गोनां बेंखननि बेंखन हांखोनि जखा जे खाव होनदों बेवहाय जे खाव होनोब्ला जोंनिया मा जायो जे हमना लाबाय नैबे मोनसे बेंखन ना ओमफ्राय बे मोनसे बेंखन बे बेंखननि जिनाखि खाव नैबे मिरु ना नैबे माखौ बुंगोन बे मिरुजों थांनाय नैबे ओरै बे मिरुनिफ्राय ओरै फारसेथिं जिनाखि बिन्दो बेंखननि बिन्दो आरो नै फारसेथिं बेंखननि बिन्दो मोननै सखाव नैबे सखाव ना बेनिफ्राय बे बिन्दो मिरुनिफ्राय बिन्दोसिम फोनांजाबनाय हांखो खोन्दोखौ जों सखाव बुङो बे सखाव मोननै सखावहा फोनांजाबनाय जिनाखि हांखो खोन्दो बेखौनो जोङो खाव होननानै बुङो जे बे खाव गोनां जिनाखि बेंखननि जखा नैबे सोरगिदिं सिमाखौ दिहुननांगौ बेंखननि जखा होननाय माने नैबेहाय बेखौहाय जोङो दिहुननांगौ थ' जों बेखौहाय मावफुंनायनि सिगां जोङो बेयावहाय जे बेंखननि सोरगिदिं सिमा दिहुननाय आरो दब्लायथि दिहुननायनि फर्मुला ना बेवहाय जोंनिया बेंखननि सोरगिदिं सिमा दिहुननायनि फर्मुलाया जोंना मा जायो बेंखननि सोरगिदिं सिमा दिहुननायनि फर्मुलाया जोंना जायो मा पाइ इनटु मा जागोन जोंनियाहाय पाइ इनटु डी मानि नैबे खावखौ जों माजों डी मानि जोंना मा डी मानि खाव हांखो बेनिफ्राय आरो जों बेखौ लानो हाबावो 2 पाइ इनटु आर मानि खाव नैबेयो ना सखाव जे मोनसे मिरुनिफ्राय फोनांजाबनाय ना मिरुनिफ्राय जायखिजाया हांखो खोन्दोसिम फोनांजाबनाय नैबेखिनिया जेनेबा नैबे मिरुनिफ्राय नैबे हांखो खोन्दोसिम फोनांजाबनाय ना थामहिनबा मा जायो बियो आराहाय नैबेनि खावसे ना नैबे डी नि खावसे d/2 r = मा जायो d/2 बेखिनियानो बेनिफ्राय जोंना दङ दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाया मा जायो जोंनियाहाय पाइ r²। आर मानिथ' जों मा मिथिबाय आर मानि मा जोंना सखाव ना आर मानि सखाव डी मानि जोंना खाव थ' जोंना बेवहाय होनदोङो खाव गोनां 10 सेन्टिमिटार खाव गोनां बेंखननि हांखोनि जखा दिहुननांगौ जों मानि हांखोनि जखा मानि सोरगिदिं सिमाखौ जोङो दिहुननांगौ थ' जोंना बेवहाय बेसेबां दङ 10 सेन्टिमिटार गोनां ना 10 सेन्टिमिटार गोनां जेनाखि खाव होमबा खावा बेसेबां जोंनियाहाय खावा बेसेबां 10 सेन्टिमिटार अब्ला जोङो माखौ दिहुननांगौ सोरगिदिं सिमा दिहुननाया जोंना मा पाइ इनटु डी ना पाइ इनटु डी जे पाइनि माना जोंना होखानाय दङ 3.14 हमनानै लादों जोङो हमनानै होदों ना पाइ = 3.14 होखानाय दङ बेखायनो मा जागोन जोंनिया सोरगिदिं सिमा समान मा जागोन पाइ इनटु डी नालाय ना डी मानि मा जोंना मा खाव होमबा बेवहाय मा जागोन 3.14 इनटु 10 स' दशमिक मा होनो लाथिख' मा मोनबेसे बेवहाय जिजों सानजाबनांगौ मानि मा लाथिख' बेवहाय मोनबेसे दङ मोनसे ना होमब्ला बियो दशमिकआ आगदाथिं मोनसे बारलांगोन बियो 31.4 सेन्टिमिटार थ' जोंना मा जागोन 31.4 सेन्टिमिटार बबेया जोंना 31.4 सेन्टिमिटार सियाहाय जोंना कारेक्ट एन्सार ना थ' दाना 9 नाम्बाराव दङ बेंखनारि सिथ्ला गंसेनि बेंखन हांखोनि जखाया 172 मिटार जायोब्ला सिथ्लानि दब्लायथि दिहुन जे जोंना बेवहाय दङ बेंखन सिथ्लानि गंसेनि बेंखन हांखोनि जखा दानि जिनाखि जों जेखौ दिहुनदों बेंखन हांखोनि जखा जों दिहुनदोंमोन ना थिग बेबायदि सोरगिदिं सिमाया बेवहाय होनाय दङ बेसेबां 176 जायोब्ला जों सिथ्लानि दब्लायथिखौ दिहुननांगौ जों ना दानिया जोङो सिथ्लानि दब्लायथि नैबे दब्लायथिखौ दिहुननांगौ बे दब्लायथिखौ दिहुनबा जों मा नांगोन पाइ इनटु r² जानांगौ जोंनो ना होमबा जोंनो r नि मानखौ नांगौ जोंनो नांगौ थ' जोंना नाथाय जों माबोरै r नि मानखौ जों माबोरै मोनगोन जोङो थ' जोंनिया मा r नि मानखौ दिहुननांगौब्ला जोङो मा नैबेयावहाय जोंना सोरगिदिं सिमा होनाय दङ होमबा सोरगिदिं सिमा आरो r नि सोमोन्दोआ नैबेयो ना नैबेखिनियाहाय जोंनिया सोरगिदिं सिमा आरो r नि सोमोन्दोआहाय थ' जोंना सोरगिदिं सिमाया होनाय दङ 176 ना 176 होनाय दङ होमबा जों माखौ दिहुनना लानांगोन जोङो r नि मानखौ जोङो मानि थाखाय r नि मानखौ जों दब्लायथि दिहुनोब्ला जोंना मा फर्मुलाया पाइ इनटु r² सो जोंना ना पाइ इनटु r²। बेखायनो जोङो बेवहाय r नि मानखौ जोङो दिहुननानै लाग्रोनांगोन जोङो जों बेवहाय माबोरै r नि मानखौ दिहुनो बेखौ नायग्रोनांगोन जोङो मा होनाय दं बेखौ नायग्रोनांगोन सोरगिदिं सिमा होनाय दङ सोरगिदिं सिमाजों r नि माननि सोमोन्दो थानाय जोंना फर्मुलाया मा नैबेयो ना मा जागोन सोरगिदिं सिमा जोंनिया बे खै नाम्बारनि बियो 9 नाम्बारनि बि ना 9 नाम्बारनि नैबे मोनसे दंना जोंना 7 नाम्बारनिमोन दाना जोंना 9 नाम्बार सोरगिदिं सिमा समान मामोन जोंनाहाय 2 पाइ इनटु r थ' जोंना सोरगिदिं सिमानि माना बेसेबां 176 = 2 इनटु जे बेवहाय r नि मानखौ जोंना 3.14 होननानै होआखै 22/2
7 लाबाय जों ना 22/7 जे r नि मानखौ जों हमना लानाय जायो 22/7 एबा 3.14 हमना लानाय जायो ना इनटु r बेवहाय मा जागोन जोंनिया जे बेवहाय जों बिसोरो 3.14 बो लानो हागोन बेवहाय आं 22/7 लादों थ' मा जागोन बेवहाय होमबा नै बियो मा जागोन 2 जों 22 जों सानजाबगोन बिनिफ्राय r जों सानजाबगोन ना 2 जों 22 जों सानजागोन बेयो 44 ना r सानजाब्ला r = दाना बेजों जोङो 176 जों 7 सानजाबगोन जोङो ना होमबा मा जागोन बेवहाय 6 जों 7 सानजाबबा 42 4 7 जों 7 49 49 बा बेसेबां जागोन 53 3 5 थाबाय बेनिफ्राय 7 7 जों 5 जों 12 ना जाजाबोब्ला होमबा जों दाना बेखौहाय मा खालामगोन जोङो r = 1 2 3 1 2 3 2 होमबा मा जागोन जोङो 44 जों रानगोन जोङो ना जों बेखौ रानोब्ला बेसेबां मोनगोन जों बेखौ रानोब्लाथाय 28 मोनगोन जों रानोब्ला 28 सेन्टिमिटार जागोन थ' जों दाना r नि मानखौ मोनबाय थ' जों r नि मानखौ मोननाय लोगो लोगो जोंहा गोरलै जाबाय माखौ दिहुननो हासिगोन जोङो दब्लायथि दिहुननो हासिगोन जोंना दब्लायथि दिहुननाय फर्मुलाया जोंना मामोन लायो जोंहा दब्लायथि दिहुननाय फर्मुलाया दब्लायथि समान समान पाइ इनटु r²। पाइनि मानखौ जों लाबाय 22/7 बा 3.14 इनटु r नि माना 28 होल स्क्वायर ना बेवहाय 28 × 28 जागोन बेना मा जागोन बेवहाय जे बेवहाय 22 × 7/28 × 28 7जों जोङो 28खौ दानोब्ला बेसेबां मोनगोन जोङो 4 दाना जोङो सानजाबजोबदो ना सानजाबजोबब्ला बेसेबां मोनगोन जों बेवहाय 88 बेनिफ्राय 28 ना जों बेवहाय बेवहाय 88 आरो 28खौ जोङो सानजाबोब्ला बेसेबां मोनगोन जों बेवहाय सानजाबोब्लाथाय 2 4 6 2463 मोनगोन जोङो जोंनिया बेवहाय सानगुदिया मा दङ जोंना सेन्टिमिटार दब्लायथिनि सानगुदिया जोंना मा जागोन सेन्टिमिटार स्क्वायर होमबा 2464 एन्सारा 2464 होमबा नै बियो जोंनिया डि नाम्बाराहाय ना डि नाम्बारा जागोन जोंनियाहाय नैबेयो ना नैबेखौ नायबानो जाबाय नोंसोरो ना बेनिफ्राय जोंना दङ दानिया 9 नाम्बाराव जोंना ओरैबायदि होनदों कुइसना नायदो गंसे बेंखनारि कापनि दब्लायथि 38.5 बर्ग सेन्टिमिटार जायोब्ला कापनि खावखौ दिहुननांगौ जोंना कापनि खाव दहायना जोंना सोरगिदिं सिमाया होनाय दंमोन दानिया जोंना दब्लायथिया होनाय दङ जोंना दब्लायथिया होनाय दंबा जोङो दानिया खावखौ दिहुननांगौ जों ना जोंना दब्लायथि आरो खाव डि दब्लायथि आरो डि जोंहा दब्लायथिजों जोंहा डि जों सोमोन्दो गैया जोंनिया ना सोमोन्दो गैया होमबा जोङो मा जोङो बेवहाय खावखौ दिहुनोब्ला जोङो r खौ दिहुननानै लानांगोन जोङो माने जों मोनथियो मा मोनथियो जोङो d = मा जायो 2r जागोन माने नेरबो ना r = d/2 नालाय बेनो मा जागोन बियो 2 जों r जों सानजागोन बेना होमबा d = 2r जागोन बियो ना थ' जोङो r नि मानखौ दिहुननो हायोब्लानो जोङो मा d नि मानखौहाय जोङो मोनगोन बेवहाय थ' जोंना बेवहाय दङ जिनाखि होखानाय जोंनिया दब्लायथियाहाय जोंना दङ 38.8 होमबा जोंना दङ दब्लायथि 9 नाम्बारनि बि ना 9 नाम्बारनि दब्लायथिया जोंना होनाय दङ बेसेबांहाय 38.5 सेन्टिमिटार स्क्वायर बेनिफ्राय जों माखौ दिहुननांगौ खाव होमबा दब्लायथिजों जोंना फर्मुलाया जोंना मामोनलायो दब्लायथि होनानै डाइरेक्ट बानायसै दब्लायथिनि फर्मुलाया मामोन जोंनिया दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाया जोंना पाइ इनटु r² जोंना दब्लायथिया होनाय दङ बेखौ ओरै दब्लायथिनिया ना फर्मुलाखौ जों बेयाव लिरबाय ओमफ्राय जि मान होनाय दं बेखौ लिरबाय जोङो 30.5 सेन्टिमिटार स्क्वायर जों बेखौहाय दायो जों सानगुदिखौ होथ'लायला होमबा जोंना पाइनि माना मा 22/7 मा जागोन बेवहाय इनटु r² = 38.5 स' दाना जोंना मा जागोन 22 जों r जों जोंना सानजाबगोन r² जों बेनिफ्राय 7 जों बेजों 7 जोंहाय 30.5 जों सानजाबब्ला बेसेबां मोनगोन जोंनियाहाय 35 3 56 बेनिफ्राय 3 9 15 9 ना 5 21 5 जों बेसेबां जागोन बेयो 26 बेनिफ्राय मा दं जोंना मोनसेनि उनाव जोंना मा दङ दशमिक दङ जोंना नै मोनसेनि उनावहाय होमबा जोंना मोनसेनि उनावहाय दशमिक थुनांगोन जोङो ना दानिया मा r² जोंखौ लाखिनानै जोङो मा 269.5 खौ जोङो 22 जों राननांसिगोन जोङो
दानिया जोंनिया मा नैबेयावहाय जोङो दशमिकखौ बोखाना लादो जे गोजौनिया जोंना मा दङ दशमिकनि सिगाङाव मोनसे दशमिकनि आदाथिं मोनबेसे अनजिमा दङ मोनसे होमबा जों बेखौहाय जोङो खोमोनोब्ला मा गाहायाव मोनसे लाथिख' होदेरबानो जाबाय बेनिफ्राय बेखौ खोमोरबानो जाबाय जों बेखौ रानोब्ला बेसेबां मोनगोन जोङो रानोब्लाथाय 12.25 मोनगोन जोङो 12.25 दाना जों आर स्कुवेरनि मानखौ जों बेखौ दाना जों मा आरनि मानखौ दिहुनना लानांगौ जोङो होमबा स्कुवेर दं बेना स्कुवेरखौ जोङो लांब्ला मा जागोन बेयो रुट अभार जागोन बेयो होमबा 12.25 दानिया जोङो 12.25 नि जों मा बर्ग रोदा दिहुननांसिगौ जों ना स' जोङो बर्ग रोदा दिहुननाया मा आगदानिफ्राय जरा लाबोयो जोङो बा जरा जाबाय बेयाव ना जों बेयावहाय बेबायदि बानायालासिनो जोङो जेब्लानाखि जोङो गोरलै दङ जोंहा बेयावहाय जेब्लानाखि जों मुंसेयावहाय 5 थागोन मोनसे मुंसेयाव 5 थागोन बिनि जेनाखि बर्ग रोदा एबा बर्ग दिहुननाय फर्मुला जोंना मा जायो जे हमना लाबाय जों सापस 25 नि जोङो बर्ग दिहुननांगौ अब्ला मा जायो जोंनिया जोङो नैबेखौ मुंसेखौ जोङो स्कुवेर खालामना लानांगौ 5 सानजाब 5 25 खालामनांगौ जोङो स्कुवेर खालामबा 5खौ स्कुवेर खालामबा 25 बेनिफ्राय नैबे मुंखौहाय मा खालामनांगौ जोङो मोनसेखौहाय बिनि मोनसे देरसिन सानजाबनांगौ 2नि मोनसे देरसिना मा 3 3जों जों बेखौ सानजाबब्ला बेसेबां मोनो 2 जों 3 जों 6 625 ना बेबायदि जागोन जोंनाबो बे मुंसेयावहाय 25 दं नालाय होमबा जोङो नैबेखौहाय जों मा स्कुवेर खालामना लागोन माखौ स्कुवेर खालामबा जों 5 मोनगोन जों बेवहाय सरि 25 मोनगोन जे 5खौ ना दाना मा दं जोंना दशमिक दङ दाना जोङो नाय बबे अनजिमाखौ जोङो बबे अनजिमाखौ जोङो फारि अनजिमाखौ फारि जानांगोन खाथि जेरैहाय 2 जों 3 सानजाब दङ ना बेवहाय जोङो माबे खाथि अनजिमाखौ सानजाबब्ला जोङो 12 मोनगोन जों मा मोनगोन मा 3 सानजाब 4 मा जायो 12 ना होमबा जों माखौ लागोन फिसासिनखौ लागोन जोङो माबा जों बेवहाय 3.5 जोङो 3.5 खौ जों स्कुवेर खालामना नायदो जोङो नंगौना नङा जे 5खौ स्कुवेर खालामबा बेसेबां 25 दशमिक दङ दशमिक ना बेनिफ्राय दाना जों मा खालामगोन 3नि मोनसे देरसिना मा 4 जों सानजाबा बेसेबां मोनगोन 12 ना होमबा दा जोंना 3.5 सेन्टिमिटार जाबाय दाना जों माखौ दिहुनगोन खाव थ' जोंना बेनिखायनो मा जागोन खाव एबा डि ना खाव डायमिटार मा जागोन बेवहाय 2r जायोना होमबा आरनि माना बेसेबां जोंनाहाय 3.5 होमबा सानजाबब्ला बेसे जागोन 2 जों 5 जों 10 0 2 जों 3 जों 6 1 जों 7 होमबा 7 सेन्टिमिटार ना होमबा जोंना मा जागोन डिनि मानाहाय 7 सेन्टिमिटार थ' जोंना 7 सेन्टिमिटारा बबे नैबे सिया ना स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो बेजों लोगोसेनो गुबुनफोरनोबो नोंथांमोनाहाय शेयार खालामनानै खोन्थाहरदो जे गुबुनफ्राबो बे लकडाउननि समावथ' दायोथ' क्लास गैखायाना क्लास गैया जे बिथांमोनहाबो मोनहैयो गोजोन्थों।